आनसाय सिगां सानाय रंजतनो गाहाम सायखांबायखा जों दिनै अधिकारनि साल जों जतनो सिरनानै बागैनो जों TTIDCनि बोखागदै जोंनि बबाग्रानि नेतृत्वे जों तिब्रा मथा ADC हाफाङाव फायमानि यागोल' बसब्रोंनो जों जोंनि लुकुरावनो जोंनि अधिकार सिरनानै बागै जों सालनो पालायै दं जोंनि अधिकार माबा जों जतनो सायमानो आनसाय सिगां सानाय रंबो सायखांखा जों सालसा जागाव मेजरिटी दंमोन गोबांखौ जों जनसंख्या दंमोन फियाबा तलो जों ताबो बरफ जमा कमेवै थांखा माइनरिटी ओंवै थांखा बनो जों जतनो कक सानि नांगौ इलिगेल इमिग्रेंट ताबो जोंनि इंडिया गवर्नमेंट ले चर्चा जत जोंनि इंडिया जोंनि भारतवर्ष अमनतै चर्चा चलै दङ फियाबा जोंनि हानि गोसाराव बिसिङाव गोबां माने कनफ्यूजन दङ जे होम मिनिस्टार संसद बासावैनो साय दंखा जे फादार हानि फायनाय रंनो बरनो आइदार बरनो एरेस्ट माखायनाय हायेंबा एनकाउंटर माखायनाय जोंनि हास्टेनि गांदानि आसामनि चिफ मिनिस्टार जत बांलादेशी फायनाय रोख्लायै दङ अथच जोंनि त्रिपुरानिखे जों साखांखे कमिउनेल नै हजावो बर जे साय दङ देशनि होम मिनिस्टार देशनि गोबां राज्योनि चिफ मिनिस्टार बरनि हास्टेव रोख्लायै दङ बनो जों दिनै हास्टेव माहार यानि हमानि पर्यन्त जों कमिउनेल नायथु अमा कुनो माने कुनो जस्टिस खाय जे देशव कयता विचार व्यवस्था दं देशव कयता आइन दं जे भारतवर्षनि होम मिनिस्टार इलिगेल नै घोषणा खायबेनि पर्यन्त जोंनि त्रिपुराव के लीगल ओ कौनो जों सावनि नांगो ओ कौनो रोगै जोंबो चेतना दंनि नांगो जेबाबे ताबो चिनि जनसंख्या तलो कमै दंमोन अमनो जों कासनाय नेके अमन ओ सालनि बिसिंति जों जत समाय मा तांनाय चिनि कक बाय जों परीक्षा रयमैया जे जों मुसुकै सुइनाया अमद्रावनो जों कक सालायनि नांगो जत खरां दिसानि नांगो दिनैनि सालंखा ओ साल जे चिनि कक साथाय दंमोन चिनि मा थाय दंमोन जों जत पालखे कक सालायनि साल मैतो खायलायनि साल दिनै गोबां पलिटिकल पार्टी रो चिनि ओ हास्टेनि हानि नफां हानि बुसारो पर्यन्त सारा गया जों मा सारा नाय हायथि जों सारानि नांनाय जों साया हिंके जों गोमा हायके गोमावै थांनाय हानि मावनि दिनै हानि बुबाग्रा दिनै महाराज सालब्रोंनो जाया नंया खलायै जतनो सचेतन खायनायनि बागै जतनो अधिकार की फिलित बनायनि बागै जे साथियाव दंमोन अमनो जों नव पाराव जों सालायनायनि नांगौ जों दिनै सामों दिनै नमों दोलो गोबां थांमोन जों ताबो लासि जावो बाक्सा बर'राव आगरतलाव दिनै ट्रेडिशनल ड्रेस कामै गुरिनानि के लासि जावो तानि मडार्न पिरियड जों माने जे मडार्नाइज दंमोन ड्रेसेस माहेरावनो जों यूज खायै जों ब्लै मोजां जावो फियाबा जों मा संनाय दिनै मुं अमा बायसि दिनै हुकुम अमा बायसि नों जेखुनु जागाव थांदे दिनै मुं अमसि जों दिप्रासांखे अ ड्रेस बायसि जों मासिनि जानाय या अ जागाव जों प्राउड उन्नाय जों साक्सानो गर्व उन्नाय नांगौ आरो बाबु दिनै TTIDC नि साथियाव मंगु दंबो जे गोबां मान लुकुराव साव TTIDC महाराष्ट्रनि नेतृत्वे फायमानि कोनो खायनाया गोबां मा एलिगेशन जे चलेउ जों दिनै दफानो जे दिनै अधिकारनि बागै रनानि बागै जों साथियाव दङ महाराष्ट्रनि नेतृत्वे गोबां मा बर'नो ADC नि सामों तामों दैमोंनो एलिगेशन रवै दिनै लुकुरावनो बिब्रांत खायै जाहाथे दिनै अधिकारनि बागै कक सानाय न बख्र मिहिरनानि बागै हानिबा आं कयनायनि मुसुबो जों जतनो दिनै बबाग्रानि नेतृत्वे दिनै ADC नि बोखागदै दिनै हानि जत बुसारावनो जों दिनै अधिकार दिनै मानथाय अमनो जों चेतना खायनायनि बागै दिनै जातियाव मों दंनानै नांनाय गांते कक साया आनि जरा करै जतनो हाय हामबाय खुलुमखा हानि बुसाराव आयब्लक जों जतनो खुलुमखा